बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो फरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों चेप्टार 8 निनो सोंथि बिदां 8.2 बलाम एबा समानथाला फुमसु, जाय चेप्टारनि मुङा बलाम एबा समानथाला फुमसु, बे चेप्टारनिनो सोंथि बिदां 8.2 निनो 7 नाम्बारखौ बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.2 निनो 6 नाम्बारनि सोंथिखौ बानायखादोंमोन। जुदि सोरबाफोर सिगांनि थाखोफोरखौ बा नैबे चेप्टार 8 नि अबेबा मोनसे थाखोखौ जुदि नायाखैमोनब्ला आरो जुदि बेखौ नायनोब्लाथाय आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बेफोर लिंकफोरजों गोसो बायदियै भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांनि। सोंथिया होनदों ओरैबायदि नै आखान्थिथाम ABC नि O मोनसे इसिंनि बिन्दो, माने आखान्थिथाम ABC आव O'आ सिङाव थानाय मोनसे बिन्दो आरो अब्लाथाय खना AOB, खना BOC आरो खना COA नि इसिं दानखावग्राफोरा AB, BC आरो AC खौ फारियै D, E आरो F बिन्दोआव दानदों। दिन्थिदि AD into BE into CF equals to DB into EC into FA बिदि जायो होननानै जोङो दिन्थिनांगौ आरो अब्लाथाय जों गिबियावनो मा लानांगोन, आखान्थिथाम ABC खौ लाखानांगोन जोङो। दा आखान्थिथाम ABC खौ जोङो आखिना लाग्रोनि। गिबियावनो ABC मोनसे आखान्थिथाम लागोन जों। ABC मोनसे आखान्थिथाम लाबाय। बे जाबाय ABC मोनसे आखान्थिथाम ABC। दा मा होनदों ABC आखान्थिथामाव मा होनना बुंदों, ABC आखान्थिथाम ABC नि O मोनसे इसिं बिन्दो, माने सिङाव जायखिजाया मोनसे बिन्दो O दं आरो जेनेबा इयो O बिन्दो आरो ना। अब्लाथाय मा होनना बुंदों खना AOB होननाय लोगो लोगो मा खालामनांगोन, AO आरो B खौ फोनांनांगोन। खना BOC होननाय लोगो लोगो BO आरो C फोनांनांगोन आरो खना COA होननाय लोगो लोगोनो COA बेखिनिखौ फोनांनांगोन आरो अब्ला दा जोङो बेखौ फोनांनानै स्केलजों फोनांबानो जाबाय। आङो डाइरेक्टयै आखाइजोंनो बोना होबाय। नैबे AO फोनांबाय, OB फोनांबाय, OC खौ फोनांबाय आरो ना। अब्लाथाय जोंहा इयाव मा खना AOB आ फैबाय, नै AOB नैबे खनाया, BOC होनबा BOC नैबे खनाया, COA होनबाथाय COA नैबे खनाया आरो ना। दा ई खना मोनथामनि इसिं दानखावग्राया होनना बुंदो इसिं दानखावग्रा, थामहिनबा नैबे AOB नि इसिं दानखावग्रा, AOB नैबे खनानि इसिं दानखावग्रा माने मा खनाखौ खावनै खालामनांगोन आरो खावनै खालामग्रा। आं डट जोनो होबाय, जेनेबा ई खावनै खालामग्राया। ओमफ्राय BOC निबो इसिं दानखावग्रा BOC इखौबो नै BOC नैबे खनाखौ खावनै खालाम समानै, बेयाव फैबाय। ओमफ्राय आरो खना COA नैबे खनाखौबो खावनै खालाम समानै, खावनै खालामबाय। दा होमबाथाय बे खावनै खालामग्रा बा समान दानखावग्राफोरा मा खालामबाय, बिसोरो मा बिन्दोआव दानदोनो AOB, BOC आरो COA नि इसिं दानखावग्राफोरा फारियै बबाव दानदोनो AB, BC आरो AC खौ, AB, BC आरो नै AC खौ बबाव दानदोनो फारियै D, E आरो F, माने नै D बिन्दो, AB खौ D आव दानदो, BC खौ E आव दानदो आरो AC खौ F आव दानदो होननानै बुंदो आरो सोंथिया। अब्लाथाय दिन्थिदि नै बेखिनिखौ दिन्थिनांगौ AD into BE into CF into DB into EC into FA बेखौ जों दिन्थिनांगौ आरो। दा गिबियावनो जों मा खालामनांबाय, जोंना जिहेथु सोंथियाव बेखिनिखौ होदोंमोन नालाय बेखौ होनाय दं होननानै लिरनांगोन आरो सोंथिनि मथे सावगारिखौ बोबाय, बेखायनो सावगारियाव मा आखिनानै लाखो बेखौ जोङो नैयाव लिरना होनोसै। दा होमबाथाय आङो बेखौ लिरलांनि। दा सोंथियाव जेरै दं बिदिनो जागोन, मात्र नैबे दिन्थिदिया मा जागोन, दिन्थिनांगौदि जागोन आरो बेखिनिखौल' सोलायगोन, बाखि एखेयैनो थागोन। दा आं बेखौ लिरना होखानोसै। दा आङो सोंथियाव होनायखिनिखौ लिरना लाखाबाय, नैबे होनाय दं होननानै जे आखान्थिथाम ABC नि O, आखान्थिथाम ABC नि O याव मोनसे इसिंनि बिन्दो होन्दोंमोन ना, आं इयाव आ सोदोबखौ सोना होदो जाहाथे बुजिनायाव मोजां जायो। O'आ मोनसे इसिंनि बिन्दो जाहैबाय, माने सिङाव थानाय बिन्दो।
खना AOB खना BOC खना AOB खना BOC आरो खना COA नि इसिं दानखावग्राफोरा AB BC आरो AC AB BC आरो AC खौ फारियै DE आरो F बिन्दोआव दानदों DE आरो F बिन्दोआव दानदों दारिबायना याव दिन्थिदि दंमोन ना इखौ आं दिन्थिनांगौदि खालामदो याव AD into BE into CF AD into BE into CF equals to नै इक्वल थादो DB into EC DB into EC into FA बेखिनिखौ दा जोङो फोरमान खालामनांगौ दा फोरमान खालामगोन जोङो सिगांनि थाखोआव मा फोरमान खालामदोंमोन मोनसे थार बुंथि फोरमान खालामदोंमोन बे थार बुंथिया जाहैबाय 8.2.1 मोन आरो ना थार बुंथि 8.2.1 बेयाव ओरैबायदि जोङो फोरमान खालामदों जे मोनसे आखान्थिथाम हमना ला ABC मोनसे आखान्थिथाममोन ना इयाव जुदि हमना ला मोनसे खना A नि जेनेबा इसिं बुखावग्रा दोंसे जुदि जों लायोबा हमना लायो BX ओरै दोंसे लायोब्ला ना अब्लाथाय जोङो जुदि इसिं दानखावग्राया अबेबा मोनसे थिखिनि बिन्दोनि इसिं दानखावग्राया बेनि उल्था आखान्थिखौ अबेबा मोनसे बिन्दोआव दानोब्लाथाय अब्लाथाय मा खालामनो हायोमोन नैबे आखान्थिखौ जाय आखान्थिखौ दानदो बै आखान्थिखौ नैबे दाननाय बिन्दोआव ओरैबायदि खालामनो हायोमोन जेनेबा BX is to XC नैबे BX आरो XC खौ रुजुथाय लाबाथाय इयो माने रुजुथायाव जायोमोन BX आरो XC आ अबेनि रुजुथायाव दानस'जागौमोन इयो नैबे AB आरो AC आखान्थिनि रुजुथायाव AB रुजुथाय AC बेफोरबायदि जों लिरनो हायोमोन AB रुजुथाय AC बेफोरबायदि लिरनो हायोमोन आरो दा जों नैबे थार बुंथिखौनो इयाव बाहायगोन इयाव बाहायनानै फोरमानखौ बानायगोन आरो दा अब्लाथाय आं इखौ फोरमानखौ बानायलांसै नैबे थार बुंथि 8.2.1 खौ इ थार बुंथिखौ बाहायनानै बेखौ आङो बेयाव बानायलांगोन आरो फोरमानखौ दा गिबियावनो फोरमान लिरना लानि फोरमान जाबाय एबार नाय याव जोङो मा लानि गिबियावनो नैयाव सोरनि इसिं बुखावग्रा होदो जेनेबा खना AOB नि इसिं बुखावग्रा होदो नालाय AOB खौ लानायसुन AOB A निफ्राय O सिम ओरै फैनाय दं आरो ना A निफ्राय O सिम फैनाय दं आरो O निफ्राय ओरै B फैनाय दं नैदि ओमफ्राय A निफ्राय ओरै B दं नैफोरबायदि आरो इ जाबाय AOB नैबे आखान्थिथाम AOB आखान्थिथाम जाहैबायना अब्लाथाय इयाव नैबे AOB नैबे खनानि इसिं बुखावग्राया मा होनना बुंदों इसिं बुखावग्राया नैबे AB खौ बबे बिन्दोआव दानदो D बिन्दोआव दानदो आरो अब्लाथाय जुदि खना A नि इसिं बुखावग्राया OD जायोब्ला ना माने ओरै जाय बेयाव खना O माने खना O खौ मा होनना फरायगोन इयाव AOB होनना बुंगोन खना AOB नि इसिं बुखावग्राया सोर नैबे AOB नि इसिं बुखावग्राया जाबाय OD अब्लाथाय जोंहा जाय थार बुंथि 8.2.2 बेनि बायदिब्लाथाय मा जागोन बेनि बायदिब्लाथाय आं ससेखौ नैयाव गोजौआव लिरनि नैयाव जायगा थोनाय नङा नालाय अब्लाथाय जोंना थार बुंथि बायदिबाथाय मा फैगोन AD is to DB बे माजों समान जागोन AD is to DB आ माजों समान जागोन इयो AD is to DB आ समान जागोन नैबे OA is to OB नैयाव होदो दे OA is to OB जों समान जागोन आरो खेबसे खोन्थाना होबावदो आङो नै AOB खनानि इसिं बुखावग्राया OD जाहैबाय नालाय बेनिखायनो नैबे AD is to DB नै ससेजों रुजुथाय खालामबा मा जागोन गुबुन आखान्थि मोननैनि रुजुथाय समान जागोन थामहिनबा OA रुजुथाय OB जों समान जागोन आरो OA रुजुथाय OB दा बेखायनो जों इयाव लिरनो हागोन बेखिनिखौ ओरैबायदि आखान्थिथाम मा मुं आखान्थिथामा AOB आनो इयो ना आखान्थिथाम AOB आव खना AOB इसिं बुखावग्राया आखान्थिथाम AOB आव ना खना AOB नि इसिं बुखावग्राया सोर OD बेनिखायनो मा जाबाय जोंना नैबे AD रुजुथाय DB is equals to OA रुजुथाय OB बे आरो AD रुजुथाय DB is equals to मा OA रुजुथाय OB अब्ला इखौ जों बोखावखोन्दोआव लिरनो हायो बोखावखोन्दोआव लिरबा मा जाबाय बोखावखोन्दोआव लिरनो हानि जोङो बोखावखोन्दोआव लिरबाथाय रुजुथायनि सिगांनिया गोजौआव थायो
इयाव जायगा जास्लाबगोन ना जास्लाबा एसे गोजौआव लिरनि ना नाय इखौ रुजुथायाव लिरबाय एडिया गोजौआव थाबाय डिबिया गाहायाव थाबाय ओजोंनाबो सिगां रुजुथायनि सिगांनि अ ए आ गोजौआव थाबाय ओमफ्राय अ बि आ गाहायाव थाबाय इखौ से नाम्बार समानथाय खालामबाय जोङो मा खालामबाय जों रुजुथायनि सिगांनिया गोजौआव गाहायनिया उननिया गाहायाव थाबाय आरो ना बेखायनो एडि बाय डिबि अ ए बाय अबि बेफोरबायदि लिरबाय अब्ला से नाम्बार खालामना दोनबाय नेक्स्ट जोङो फैलायगोन नै मोनसे ए अ बिखौ बाहायबायना एबार बि अ सि आव फैलायनि जों आदसा इखौ आं खोमोरथ'नि दा इयाव इ मोनसे से नाम्बार थांबाय एबार नेक्स्ट नै नाम्बाराव जों नैबेखौ लागोन इ जाबाय एबार बि अ सि खौ लानि बि अ सि खना थानायखौ बि अ सि बाथ' नै जागोन बि अ सि ना इयाव मोनसे आखान्थिथाम ओरैबायदि जानानै दं बि अ सि आ नै अ दंना गोजौआव ओमफ्राय नै बि दं ओमफ्राय ओजोंहा ओरै सि दं बि सि मा जाबाय अ बि सि मोनसे आखान्थिथाम ना अ बि सि आखान्थिथाम जाना दं आरो बै आखान्थिथामाव माने खना बि अ सि जे दङ नै बि अ सि नैबे खनानि इसिं बुखावग्रा सोरियो अ इ जाना दंना अ इ जाना दं अ इ आ इसिं बुखावग्रा जाना दं अब्ला जोंना इयाव जुदि खना बि अ सि नि इसिं बुखावग्राया अ इ जाबायब्ला मा जाखो ओरै जाहैबाय जे खना बि अ इ नि इसिं बुखावग्राया सोर अ इ नाय जुदि जोंना नैबे खना बि अ सि नि इसिं बुखावग्राया अ इ जायोब्लाथाय मा जागोन अब्लाथाय जों मा जागोन बेनिखायनो नैबे बि इ रुजुथाय इ सि बि इ रुजुथाय इ सि नैबे बि इ जो इ सि जो रुजुथाय खालामबा मा जागोन जोंनि अ बि रुजुथाय अ सि जागोन अ बि रुजुथाय अ सि जागोन आरो ना बियो अब्लाथाय आं बेखौ खेबसे खोन्थाना होबावदो नाय दा इयाव आखान्थिथाम नै बि अ सि जे दं इखौ लादो बि अ सि आखान्थिथाम लादो इयावनो खना बि अ सि नि इसिं बुखावग्राया जाबाय अ इ अब्लाथाय अ इ आ इसिं बुखावग्राबाथाय मा जागोन थार बुंथि 8.2.1 नि बायदिब्लाथाय बि इ रुजुथाय इ सि आ सोरनि समान जागोन अ बि रुजुथाय अ सि नि समान जागोन नै बि रुजुथाय इ सि आ अ बि रुजुथाय अ सि जो समान जागोन बेनिखायनो दा जों बेखौ नैयाव लिरनि आखान्थिथाम मा नाम इयो बि अ सि आखान्थिथाम बि अ सि आव खना बि अ सि नि इसिं बुखावग्राया आदसा आं इयाव गाहायावनो लिरनानैसै इसिं बुखावग्राया मा जाहैबाय इसिं बुखावग्राया जाबाय अ इ आरो ना अ इ बेनिखायनो मा जाहैबाय जोंना नैखिनिया फैबाय बि इ रुजुथाय इ सि इकुवेल्स टु अ बि रुजुथाय अ सि अब्लाथाय दा इखौ जोङो मा खालामसै जोंखौ बोखावखोन्दो बानायना होनसै बोखावखोन्दोखौ खालामबा मा जागोन बि इ आ गोजौआव थागोन इ सि आ गाहायाव थागोन अ बि आ गोजौआव थागोन अ सि आ गाहायाव थागोन बे जाबाय 2 नाम्बार नै मा जाबाय जोंना रुजुथायाव दंमोन नालाय बि इ आ गोजौआव थाबाय इ सि आ गाहायाव थाबाय अ बि आ गोजौआव थाबाय अ सि आ गाहायाव थालायबाय अब्लाथाय इ मोनसे थांलायबाय 2 नाम्बार खालामबाय एबार नेक्स्ट आरो जोङो एबार थांनि नैयाव खना सि अ ए थानायब्ला जों आखान्थिथाम लानांबाय नैबेखौ सि अ ए नैबे आखान्थिथामा ओरै जाना दं ना बेफोरबायदि जाना दं आरो बांद्राय मोजां जायाखै र' ओरै दं ओरैहाय दं बिदि दं नैबे जाबाय अ नैबिन्दा अ नैबे जाबाय ए नैबे जाबाय सि हो अब्लाथाय इयाव जों मा खालामनो हायो
AOC नैबे खनानि इसिं बुखावग्रा मा होनाय दं जोंना इसिं बुखावग्रायाव OF होनाय दं OF होनाय दं आरो अब्ला OF आ जुदि इसिं बुखावग्राब्ला अब्लाथाय जोंहा मा फैबाय बेयाव मा लिरनो हागौ जोङो खना AOC ना AOC नि इसिं बुखावग्रा बुखावग्राया सोर OF बेनिखायनो मा लिरनो हागोन जोङो थारबुंथि 8.2.1 नि बायदिब्लाथाय जिहेतु OF आ नै खना AOC नि इसिं बुखावग्रा जाबाय नालाय AF रुजुथाय FC AF रुजुथाय FC AF रुजुथाय FC जों मा लिरनो हागोन AF रुजुथाय FC खौ जों बेयाव लिरनो हागोन OA आदसायाव मोनसे खामानि माव जोंखो फोरमाननि सुबिदानि थाखाय मा खालामनि नै FC खौ सिगाङाव लाग्रोनि हो FC खौ सिगाङाव लाग्रोनि अब्लाथाय ओरै जागोन नै जा FC खौ लाग्रोबाय जों बा इयाव फोरमानाव मा दं FC ना FA होनाय दं FC CF होनाय दं ना नै CF ओजानिफ्राय लानि फर्मुलायाथ' एखे नालाय जिहेतु OF आ नै खना AOC नि बुखावग्रा बेनिखायनो ओजानिफ्राय थांबा मा जागोन CF रुजुथाय FA अब्ला मा जागोन CF रुजुथाय FA जायोब्ला CF रुजुथाय FA आ मा जागोन CF रुजुथाय FA आ समान जागोन नैबे OC रुजुथाय OA नि समान जागोन OC रुजुथाय OA नि समान जागोन नैबे समान जाबायना माने जिहेतु नैबे OF आ खना AOC नि इसिं बुखावग्रा नालाय बेनिखायनो जोङो ओजानिफ्राय लाबा CF रुजुथाय FA लायोबा मा जागोन नैबे OC रुजुथाय OA जागोन OC रुजुथाय OA दा इखौनो जों इयाव लिरनोसै आरो जों लिरगोन आरो होननानै आरो आखान्थि 3 मा आखान्थि 3 नामा इयो AOC आखान्थि 3 AOC आव खना AOC नि इसिं बुखावग्राया सोर इसिं बुखावग्राया OF बेनिखायनो नैखिनिया फैबाय आरो बेनिखायनो मा फैबाय CF रुजुथाय FA is equals to OC रुजुथाय OA बे जाबाय CF रुजुथाय FA equals to OC रुजुथाय OA अब्लाथाय जों इखौ बोखाव खोन्दोआव लिरनो हासिगोन ओरैबायदि बेयाव बोखाव खोन्दोआव लिरनोसै जोङो बोखाव खोन्दोआव लिरबा मा जागोन CF नैबे गोजौआव थागोन सिगांनिया आरो FA इ गाहायाव थागोन थिग बिदिनो नैबे OC आ गोजौआव OA आ गाहायाव थागोन आरो ना बेफोरबायदि ओमफ्राय इखौ जोङो 3 नाम्बार बानायना दोनगोन आरो 3 नाम्बार नै जों मा खालामबाय CF आ गोजौआव FA आ गाहायाव OC आ गोजौआव OA आ गाहायाव ना अब्ला 1 2 आरो 3 मोनथाम समानथाय मोनबाय जों 1 2 आरो 3 मोनबाय अब्लाथाय 1 2 3 इ मोनथाम समानथायखौ जों मा खालामगोन जोङो फोरमान खालामनायाव मा लाबनांगौ AD into B into CF नालाय ना equals to DB into EC into FA गासै सानजाब गोजा लाबोनांगोन नालाय जों मा खालामनि 1 सानजाब 2 सानजाब 3 खालामनो हागोन अब्ला 1 2 आरो 3 खौ सानजाबा मा जागोन नै आगसिनिजो नै आगसिनिजो नैबे आगसिनिजो सानजाबजोबगोन 1 नि आगदा 2 नि आगदा 3 नि आगदा गासैबो सानजाबजोबगोन अब्लानो जोंहा फोरमाना फैगोन आरो बेनिखायनो जों मा खालामसै 1 2 आरो 3 खौ सानजाबना होनसै स' मा खालामबाय जों 1 into 2 into 3 मोनथामबो समानथायखौ सानजाबना होबाय 1 into 2 into 3 अब्लाथाय 1 नि आगसि 2 नि आगसि 3 नि आगसि सानजाब जागोन 1 नि आगसिथिं दं AD by DB सानजाब एबार 2 नि आगसिखै मा दं BE by EC सानजाब आरो 3 नि आगसिथिं दं CF by FA CF divided by FA इक्वेल ओजोंहा एबार आगदानिजों आगदा सानजाबगोन 1 2 3 सानजाबनायाव आगसि सानजाबबाय एबार आगदाजों सानजाबगोन 1 नि आगदाखै दं OA by OB सानजाब एबार 2 आव मा दं OB by OC सानजाब आरो
नेक्स्ट 3 नि आगदाखै मा दं OC बाय OA OC बाय OA नाय जों मा खालामबाय 1 2 आरो 3 खौ सानजाबनायाव 1 नि आक्सि 2 नि आक्सि 3 नि आक्सि गासै सानजाबजोब्बाय 1 नि आक्सि 2 नि आक्सि 3 नि आक्सि गासैबो सानजाबजोब्बाय आरो आगदाफोराबो सानजाबजोब्बाय 1 नि आगदा 2 नि आगदा 3 नि आगदा नै 1 नि आगदा 2 नि आगदा 3 नि आगदा गासै सानजाबजोब्बाय ओमफ्राय नाव दा जों हानायखिनिखौ दानलायगोन दानलायनानै जों माबा मोनसे मोनसिगोन आरो दा जों नायगोन नै आगदानिखौ नाय गाहायनि OB जों गोजौनि OB खौ रानबाय बेसे मोनगोन 1 गाहायनि OC जों गोजौनि OC रानबा बेसे मोनो 1 मोनो गाहायनि OA जों गोजौनि OA रानबा बेसे मोनो 1 मोनो अब्लाथाय जोंहा मा थाखो आगसिथिं थानायखिनिखौ जों सानजाबना लानि आगदाखै थानायखौ सानजाबजोबना लानि आगसिखै गोजौनि जों गोजौ सानजाबजोब आगदानि जों आगदा सानजाबजोब जों इयाव मा खालामदो आगदाखै OB जों OB राननायाव 1 मोनदो OC जों OC खौ राननायाव 1 मोनदो OA जों OA खौ राननायाव 1 मोनदो अब्लाथाय नेयाव दा आगसिथिं मा थाखो आगदाखै मा थाखो आगदाखै गोजौनिखौ सानजाबजोब बोखावखोन्दो नालाय AD into BE into CF AD into BE into CF आरो गाहायनिखौ सानजाबजोब DB into EC DB into EC into FA नै AD BE CF सानजाबबायना AD BE CF आरो गाहायनिया DB EC FA DB EC FA गासै सानजाबजोब्बाय आरो आगदाखै मा थाबाय आगदाखै थाबाय 1 सानजाबसे 1 सानजाबसे 1 आनो नैबे 1 आनो गोजा आरो अब्ला दा इखौ खेंस्लाय सानजाबना होगोन जों खेंस्लाय सानजाबना बानो जोंहा फोरमाना फैसिगोन आरो दा खेंस्लाय सानजाबबा मा जागोन नैबे 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो जुदि नैबे खना जे खना नैबे खिनिखौ सानजाबबा मा जागोन गावखिनियानो फैगोन आरो नैबे गाहायनि नैबे खिनि जो 1 सानजाबबा गावखिनियानो फैगोन आरो माने मा जागोन AD into BE into CF is equals to DB into EC into FA नै गासै फोरमाननिया फैजोब्बायना जों मा खालामदो नैबे खनाजों खना ओरै सानजाबनायाव 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दंमोन नालाय 1 जो नैबे खिनिखौ सानजाबनायाव बेखिनियानो फैदो AD into B into CF आनो AD into B into CF आरो इकुवेला थाबाय गेजेराव DB into EC into FA बेजो ओरैहाय नै 1 खौ सानजाब हरनायाव खनाजों खना सानजाबनायाव बेखिनियानो फैदो नै DB into EC into FA नै बेखिनियानो फैदो ना अब्ला फोरमानाबो इखौनो बानायनो खादोंमोन AD into BE AD into BE into CF इकुवेल थाबाय DB into EC into FA नै गासै जोंना दिन्थि जाबाय नालाय सर्ट होना लिरना हो दिन्थि जाबाय आरो अब्लाथाय जोंहा बे दिन्थि जाबाय थामहिनबा 7 नाम्बारनि इयावनो मावफुंजाबाय आरो 7 नाम्बारनि सोंथिया मावफुंजानायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।